खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि मोजां गाज्रि YouTube चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो सिगाङावनो बरायनानै लाग्रोबाय आरो दा आङो दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो मोनसे फिसा टपिक लाबोदों बेनो जाहैबाय धोरोमनि सायाव भारतनि संबिजिरनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो गुसुं आङो मिथिहोनो सानदों बे भिडिअनि गेजेरजोंहाय दा जोङो संबिजिर होननानै बुङोब्ला जोङो बयबो मिथिगौ माखौ संबिजिर होननानै बुङो दा माखौ व्हाट इज कन्स्टिटिउशन बेखौ जोङो बयबो मिथिगौ जे जोंनि भारतनि संबिजिरा धोरोमनि सायाव मा लिरनाय दङ मा बुंदों सोरबाबा मिथियोबो जानो हागौ सोरबाबा मिथियाबो जानो हागौ ओंखायनो आङो दिनै बेखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय मिथिहोनो थाखायहाय आङो थाम-थिम जादों बे समावहाय दा संबिजिर होननानै बुङोब्ला मोनसे रोखोमनि आयेन बा हादरनि थांना थानायनि मोनसे नेम निथि बेखौनो संबिजिर होननानै मिथिनाय जायो मोनफ्रोमबो देशहा गावबागाव मोनसे नेम निथि थायो माने संबिजिर थायो कन्स्टिटिउशन लिरनाय थायो जे बे कन्स्टिटिउशन गैयाब्ला मोनसे हादरा थांना थानायाव समायथे मा जायो गुलाय गुजाय बा बायदि रोखोम जेंना जेंसि नुजाथियो ओंखायनो संबिजिरा मास्ट इम्परटेन्ट बा गोनांथार मोनसे देशनि थाखाय आरो बेल' नङा संबिजिरखौ मिथिनाया सासे जे देशाव जे व्यक्तिफ्रा जिउ खाङो थांना थायो बे मानसिफ्राबो मिथिनो नांथारगोन नङाब्ला जोङो बे देशनि आयेनखौ मिथियाब्ला जोङो बे देशनि आयेननि बेरेखा जोङो खामानि मावफ्लांगोन होमब्ला जोङो बेरेखा जुदि जोङो खामानि मावफ्लाङोब्ला जोङो मा जेखौ जोङो साजा मोननाङामोन बेखौ जोङो मोनगोन आरोखि मालाबा जोङो भुगिनांगोनबो ओंखायनो जोङो मिथिनो नांगोन ओंखायनो आङो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो आङो शेयार खालामनो गोसो जादों जे जोंनि भारतनि संबिजिरा धोरोमनि सायाव मा लिरनाय दङ बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय गुसुङै मिथिनो लुबैदों मानोना जोंनि भारत देशआवहाय ओरैबायदि जायो मालाबा धोरोमखौ लानानै गावजों गाव बिराद रागा जोंलायनाय नांलायनाय बुथारलायनाय बा फेसबुकफ्राव गाज्रि कमेन्ट होलायनाय बेफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दं दा जोङो बेफोरबायदि कमेन्टफोरखौ नुयोब्ला जोङो सानो आरोखि बिथांमोना जानो हागौ जे भारतनि संबिधानावहाय धोरोमनि थाखाय मा लिरनाय दङ जानो हागौ बिथांमोना मिथिया बा मिथिब्लाबो बिथांमोना भारतनि संबिधानखौ बिथांमोना फालियाखै बा मानियाखै बेखौ जोङो मोनथिनो हायो बिथांमोननि कमेन्टस बाथ्राफोरनि दुवारै दा नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि देशा जे जोंनि भारतआ मा होनो सेकुलार कान्ट्रि होननानै इंलिसाव लिरजादों सेकुलार कान्ट्रि माने खुनु धोरोमाव फाराग गैयै हादर होननानै जोंनि भारत देशा बेबायदि लिरनाय दङ माने आरो बेल' नङा दि जोंनि खुनु भारतनि स्टेटफ्राव भारतनि हादरसाफ्राव जोंनि देशनि हादरसाफ्राव जे खुनु लिरनाय बा धोरोमनि सायाव हेंथा थानांगौ बेबायदि गैया ओंखायनो मा जोंनि देशा जोंनि स्टेटआ खुनु धोरोमाव हेंथा गैयै हादर मानो आङो नोंसिनि सिगाङाव गुसुङै आरोबाव मिथिहोनो बेखौनो लाबोदों जे जोंनि भारत देशा गासैबो धोरोमखौनो समान रेसपेक्ट खालामो जाहैदों जे जोंनि भारतनि संबिधाना गासैबो धोरोमखौनो समान इकुवेल रेसपेक्ट खालामो बबेबा धोरोमखौ मुजुवा बबेबा धोरोमखौ गाज्रिबो होना गासै धोरोमखौबो गासै जाथिनि धोरोमखौबो समान रेसपेक्ट खालामो होननानै जोंनि भारतनि संबिधाना मिथिहोयो जे नोंथांमोना नायनो हागोन जे जोंनि भारत देशनि संबिधाना मा लिरदों धोरोमनि सायाव नोंथांमोना जेब्ला भारतनि संबिधाननि इन्डियानि कन्स्टिटिउशननि आर्टिकेल 25 आव जुदि नोंथांमोना थांनानै नायगोन होमब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेयाव मा लिरदों बेयाव ओरैबायदि लिरदों राइट टु फ्रिडम अफ रिलिजियन होननानै लिरनाय दङ आं बेखौ गुसुङैल' लाबाय बे सेन्टेन्सखौ बेनि गाहायाव बिराद मोजां मोनसे एक्सप्लेनेशनबो जोंहा दङ माने जोंनि भारत मानसिफ्रा जिखुनु जा धोरोमखौनो गाव गावनि चয়েस बायदि लानो हागोन गाव गावनि फसायनाय बायदि गाव गावनि मोजां मोननाय बायदि जोंनि भारतनि थागिरिफ्रा धोरोमखौ लानो हागोन बेयाव सोरबा मानसिया फैनानै हेंथा खालामब्लाबो बेयाव जानो मोननाय नङा बा हेंथा होनो मोननाय नङा जोंनि भारतनि संबिजिरा बेबायदि लिरनाय दङ
आरो मा लिरबावदों जे गाव गावनि धोरोमखौ फ्रिलि उदाङै प्रेक्टिस खुलुमनो सिबिनो हागोन होननानै जोंनि भारतनि संबिधाना लिरनाय दङ। अब्ला बेफोरबादिखौ मिथिनानैबो मानोथो दिनै जोंनि भारत देशफ्राव मानोथो जोंनि समायथि जोंनि जायगाफ्राव गावजों गाव धोरोमनि बेरेखा जाज्लायो? थारमाने बिथांमोना जानो हागौ भारतनि संबिधानाव मा लिरदों जेबो मिथिया। जाहोनाव समनि गेजेरावहाय धोरोमनि सायाव हेंथा लाबोग्रा मानसिफ्रा लाजिनांनानै जेननानै थानो नांगौ जानानै फैयो। ओंखायनो नोंथांमोननो आङो बे फिसा भिडिअनि गेजेरजों बेखौनो आङो मिथिहोदों जे जोंनि भारत देशा ओरैबायदि हादर, ओरैबायदि देश जे खुनु धोरोमनि सायाव हेंथा गैयै हादर। मानोना नोंथांमोना साननानै नाय जे जोंनि देशा ओरैबायदि गोबांथार ओरैबायदि माने मा गुबुन गुबुन धोरोमजों बुंफबनाय हादर जोंनि भारत देशा। दा जोंनि भारत देशआवहाय बेफोरबायदि धोरोमफोर दङ, गोबांथार धोरोमजों बुंफबनाय हादरखाय आं माखासे धोरोमफोरखौ नोंथांमोननि सिगाङावहाय बुंथिनो आं आखायाव लानि। जोंनि भारत देशआव मा मा धोरोम दङ गोरलैयैनो इजिखौ जे जोंनि भारत देशआव ओरैबायदि धोरोमफोर दं। हिन्दु धोरोम दङ, इस्लाम धोरोम दङ, ख्रिस्टियान धोरोम दङ, बुद्धिस्ट धोरोम दङ, ओमफ्राय जैन धोरोम दं, सिख धोरोम दं आरो बिदिनो गोबांथार गुबुन गुबुन धोरोमफोर जोंनि भारत देशआव दङ। बेनिखायनो जोंनि देशा बेबायदि देश खुनु धोरोमनि सायाव हेंथा गैयै बा खुनु धोरोमनि सायाव बेरेखा गोनां देश जोंनि भारत देशा बेबायदि देश। जोंनि भारत देशा हेंथा गैयै देश, धोरोमनि सायाव हेंथा गैयै देश। होमब्ला जोंनि भारतबासिफ्रा होमब्ला जोंनि भारतनि देशफ्रा मानो मिथिनानैबो धोरोमनि सायाव मानो हेंथा लाबोयो? मा जाहोन? बिथाङा मिथिया नामा? बिथांमोना मिथिया नामा जे भारतनि संबिधानाव मा लिरनाय दङ? बेफोरबायदि हेंथा धोरोमनि सायाव हेंथा लाबोग्रा मानसिफोरखौहाय जे जोङो मिथिनो मोनो बिथांमोना भारतनि संबिधानाव मा लिरनाय दङ बिथांमोना जेबो मिथिया। बिथांमोना नोंगौ मोजां मोजां क्वालिफिकेसन दङ, नाथाय संबिधाननि फारसे बिथांमोना दनरा, जेबो मिथियै। बेनिखायनो आङो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आङो बै बिथांमोनखौबो आङो खावलायदों जे जोंनि भारत संबिधानाव जोंहा लिरनाय दंखायो जे सासे मानसिया गावनि मोजां मोननाय धोरोमखौ फ्रिलि चয়েस खालामनानै प्रेक्टिस खालामनो हागोन, खुलुमनो हागोन आरो फोसावनोबो हागोन होननानैहाय। होमब्ला नोंथांमोना मा सानो? होमब्ला मा नोंथांमोना धोरोमनि बेरेखा ना भारत देशनि कनस्टिटिउसननि संबिजिरनि बेरेखा जागोन फालाय? मोननैनिबो बेरेखा जागोन, धोरोमनिबो बेरेखा जागोन नोंथांमोना आरो प्लास बेजों लोगोसे जोंनि भारत देशनिबो संबिजिरनि बेरेखा जागोन। होमब्ला बे समाव नोंथांमोना मा पानिशमेन्ट जागोन बे समावहाय समनि गेजेराव? बेनिखायनो बिथांमोना पानिशमेन्ट मोननांगौबो जानानै फैयो समनि गेजेरावहाय। ओंखायनो आङो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों खावलायदों फै जोङो मिथिनि जे जोंनि भारतनि संबिधान बा कनस्टिटिउसना मा बुंदों, मा लिरदों बेखौ जोङो मोजाङैनो जोङो क्लियारै जोङो मिथिनो नांगोन। दिनैनि जुगा ओरैबायदि जुग जाबाय माने बेफोरबायदि मिथिनो रोङै गोदोसोनानै थानाय बेफोरबायदि जुग गैलिया। ओंखायनो जोङो मिथिनानै लानि भारतनि संबिधानाव बबेयाव मा लिरनाय दङ जोङो बेखौहाय मोजाङै मिथिनानै लानि। बेनिखायनो आङो बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमखौबो खावलायदों जेन' जोङो धोरोमनि सायावहाय सोरबा सासे जिखुनु जा धोरोमखौनो लाथों बिथाङा, जेन' बे बिथांखौहाय धोरोम लानायनि सायाव खुनु जेन' हेंथा होआ। मोजां गाज्रिखौ रायलायनो हागोन नोंथांमोना, बा मानो बिदि खालामखो बा मानो बे धोरोमखौ नोंथाङा मोजां मोनखो नोंथांमोना सोंनो हागोन। नाथाय जर जुलुम हेंथा बा जर जुलुम लाहोनो नोंथांमोना बे अधिकार गैया। नङाब्ला जोंनि भारत संबिजिरनि नोंथांमोना गिदिर बेरेखा द्रेसद्रही ना मा होनो बेखौ बिदि जागोन आरो नोंथांमोना आयेन बादि नोंथांमोना साजा मोननो गोनां जागोन। ओंखायनो खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों आं आसा खालामो नोंथांमोना मोजां क्लियारै बुजिबाय होननानै। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो जेन' आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना मोननो हाबावनायफोरबायदि। गोजोन्थों रायजोफोर, एसेनोसै, खुलुमबाय।